हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। ओमफ्राय नै दिनैबो फुंजानिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय। ओमफ्राय बोथोरा बिराद मोजां। आं नै ओरैहाय आं ना गुरग्राथिं एसे बेरायफैदों। ओमफ्राय दैया देरजोबनायनो माखासे थाबायसो दे, मेरलासोना बेसेबां मोनबोबाय नै जोंहा। सामब्राम दरसे होना मेरला बाथोन। दसे दै नायनाया थावना जि थौलेयाव फैनानै बेखौनो सौफैलायबाय आंहा बेरेफुंजानि। samo ladai sonapwr, samo ladai paja. नै लोगोफोर, दहायनि ना फावना मोननाया बेखौ मैथाजों जब्ब होबाय। खिन्थु खांख्राइखौ एवदों आरो। मैथाया खांख्राइ ओमफ्राय ना फावना बाथोन एरग्लिनोसै गोथावनो। सनाफोर, मादैया नै ओंखाम जानोसै। दिनै बेदर गैया मादैया। बेदर गैयाबाबो खांख्राइ दं। नैबे खांख्राइ थाप्पा, बे खांख्राइया ना फिसा फिसा देरनो रोङा, गोदै गोथावथार, मेलेम बरहाथार। ओमफ्राय नैबे साम' लादाय, नैबे आरो मैथा दहाय ना फावना हनाया, बेजों खांख्राइजों आरो लागायबावबाय नै सिंखावरि। बे दालियाथ' आंना टाइटेलखासै। माखौ जाग्रोनो आं दाना? जि गुरै गोथावथार खांख्राइया। गोथाव जाया, बिखुङाबो गुरैसो, ओमफ्राय गोदै मोनलायो। साम' लादाय, मादैया ना गैयैनि, बेदर गैयैनि बायदिसिना। लालु लाला गैयालै मादैया, नै बाहायसो लाजोबनोसैलाय। साम' लादायखौबो लानोसै, हानहरनो बायो मादैया। बरिया गोथाव जाखादों। मैथा खांख्राइ। ओमफ्राय मोनसे कमेन्टआव होनहरदों सासे बाबु जाखागोन उन्दैया, नोङो थोरसि लथा गासिबो खुरैखौबो गोथाव होनजोबदोलै होनना। गोथाव होननानै जायाबा थावा होनबा नोंसोर नायग्राफ्रा मालाय मारै इन्टारेस्ट मोननांगौ दे। आरो जायनि गेजेराव आङो बिराद गोथाव संनानै जाखायो, गोथाव जाखाजोबखायो। बे साम' लादायखौ मालाय बासिनो हायो, इमान गोथाव। बे खांख्राइखौ मालाय बासिनो हायो, गोथावखा। आरो नैबेथ' खांख्राइजों ना फावनाजों एरग्लिनाय मोनजालाबायबावा, आंसो मोनजायो खस्थ' खालामनानै। गाज्रि मोननाङा बाबु, इन्टारेस्टसो मोनदां नों होननायखौ। खुरैखौबाबो थोरसिखौबो गोथाव होनदोलै होननायखौ जा मिनि ओंखारखादां। गोथाव होनाबा नोंसोर मालाय माथो नायनो, नायग्राफ्रा मालाय मारै इन्टारेस्ट मोननांगौ दे। जालायबाय नै मादैना गोथावा। बिदि इन्टारेस्ट कमेन्ट हरनांगौ सनाफोर, एसे मिजियो। गाज्रि मोनाखै सना कमेन्टखौ, इन्टारेस्ट मोनदों आं। आंना बाराद्रायखाबा गासिबो गोथाव होनजोबो ना। आरो बे बानलुआबो गोथावबावसो। बरिया गोथाव बानलु एवस्रोमनाय।
samo lada bodiया गोथाव जेन'बा मालायफोरखौलाय माथो अग्रां अग्रां रायलायनो मालायनि खोथाखौ मानो रायलायनो गाव गावबागाव निजे रायलायबाय था सनाफोर नङा निजे रायलाय निजे माव निजे दां निजे जा मालायनि खोथाफोरखौ रायलायनाङा गोथाव बेखायनो आं बायदि गोथावल' होनबाय था गोथाव होननानै जाबाय था आइ फिफा ओरैफैलाय बे फटाखौ मानो होथेखो खोमसि मोनबाय आङो बे फटाखौ ओरै लां ओरै अखा दोमैनाय खोमसि खोमसि अखा दोमैनाय सनाफोर बे खांख्राया ना खांख्राइ थाफा बिखङै जाजायो गुरैसो ओमफ्राय गोदै गोथाव मोनजाथारो मोनामाबो खांख्राइ आलारिया मोनामो खांख्राइ थाफाया मोनामा जोंना टाउनाव लायनो रोङाबाबो बायनानै बिराद मोजां मोनो मा खांख्राइ जानो मा ना जानो क'क्राझार बौ बाजार जोंना क'क्राझार बौ बाजाराव हिनजावफोर मैगं फानो जिनो सोर सोर मोनथिया मालदांपारा होनो ओमफ्राय बौ बाजारबो होनो आखाइ थोंनै दांनांगोन दै बेखौ जि मेलेम दंब्रा ओमफ्राय मेलेम गजाजों दिना बिखुं गादाखां खांख्राइ फिसा मेलेमै माबा बिखुंनि जाजाजोबखायो गोथाव बियो ना आबजा आबजाजोंसो समायगोन मानो होनना बुङोबा टाइम पास आबजा आबजाजों बिराद मोजां खाहरगोन नाम गैयिया बेजों साम' लादाया आधा केजिनि बारामोन मोनायावबो जाबा जाबाय एरख'खानाय आराम हाथायाव लानानै फैनायसो मोननाय नङा एरख'खानाय आराम लाबोदो एवफैदो फैसाल' नांगौ मा मोनो मा मोना हाथायावलाय बे गोजानाव थानानै बेखौ हानहरनो बावलायलांबाय बेखायनो दोनबाय आं साम' लादायावबो बिराद बानलु होदों आं खांख्रायावबो बिराद बानलु होदों
सनाफोर दिनै बोथोरा बिराद मोजां मोनायाव बे अखा एसे हादों ओमफ्राय दाथ' हायाखै अखाया होमब्लाबो जोमै लाजोबनाय मोजां थान्दा बोथोरा आंहा दखान फैनायानो बोजोंसो थाबायनां खामानि बेंकआव हाबस्राजोबनांगौ थाब जानायनि बे सिखाव लामाजों फैबाय हौरैबो लामा मोनसे दं ओमफ्राय नैजों बारस'नाय हौरै गिदिंनाय जायो जाम जाखादों नालाय बेटारिया गावलिया बेंकआव थांनो नागिरदों आङो खामानि फिसा दं नै बेंकखौ मोनबाय नर्थ इस्ट बेंकआव फैलायबाय आङो नै आयौ ओरै थांलाय ओरै फैलाय थैनोसै खस्थ'आनो हा माथो मानसिफ्रानो गैया लोगोफोरनाय सानसे जा गोबाव नेनानै दासो फैबाय आं नर्थ इस्टनिफ्राय ओंखारबोबाय मादैया नायलाय मा पजिसन नै जोंना आलासि गथ' फैदोंलाय नै जोंना आजा फैदों बिमा फिसा ओरै फैलाय हाबदों थिखोयाखै बैखौ हमथानानै थिखोगोन हमथानानै गोलैदों माला नाङाखै दुस्थ'कारि खा दुस्थ'आनो लाजिखाया गेलेफैयो बोखोनो नाङाथ' बेखौ दुदुम होनो फैदो खिफै आजा फैदो नै भिडिअ नायनोसै फैदो फै बिमाखौ गालांजां गिखो ना माखो बिदि हमथाबाय थानो माखौ सिगांना गोमोहर बोलो थेखायदों गाब बोलो बे खल'आव थिस गोदोनि मानसिफ्रासो खर'आव थेख्लायलाबायोमोन ना मानोमोनथाय गथ'फोरखौ थेख्लायलाबायोमोन आंबो थेख्लाय जामोनदोंहाय एसे देरनानैबो सोरबा जि थेख्लायोमोन बोरा आजा नै गुग्ला जादों दां बियो आयै नै नायदो नै बिमाया नायसनाखै नामा गुग्ला जादोंथ' माइसुं गुग्ला बियो सेस माइसुं जेब गोजा नै आयै माइसुं जाजोब्बाय खोमा गावराव खावलाय गेदेरनो एसे गोजाजोब नै आयै आंनि आजाना दाखार मोजां मोनथारदों बे मानदोंबा खौखौ होनदो आजा थांसै आयु थाङा थांसै दादा बिमा फिसा सान्दुं गोसायाव थाथा